खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुजुमा बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों थाखो 5 सिम बिमा रावजों सोलोंथाइ लाथारनांगौ बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। 17 आगस्तनिफ्राय आनलक 3 खौ जागायनाय जाबाय। मणिपुराव 300 किल'मिटारनि जिब्रै हाइवेनि प्रजेक्ट खालामनो थि खालामबाय। आसामनि आसु गाहाय नेहाथारि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव दान्थे बिदान्थे। कानि हेंथायै AJYCP आ सुबुं जावरिखां हाबाफारि लादों। आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया COVID-19 निफ्राय रिकभार जानायखौ मोनथिहोदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दानि 2020 मायथाइनि गोदान नेशनेल एडुकेशन पलिसिखौ नोजोर बोना थाखो 5 सिम बिमा रावजों सोलोंथाइ लाथारनांगौ होनना फोसावदों। आसामनि सोलोंथाइ रांखान्थि आरो सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय उदांस्रि सानखालि आसामाव थानाय गासिबो फरायसालिया निउ एडुकेशन पलिसि 2020 खौ बिथा खालामना थाखो 5 सिम बिमा रावजों सोलोंथाइ लाथारनांगौ होनना फोसावदों। बेजों लोगोसे बुंबावदों दि गासिबो इंराजि बिजोंनि फरायसालिफोरा आसामिस, तिवा, राभा, मिसिं आरो बड' जायखिजाया रावजों थाखो 5 सिम बिमा रावजों सोलोंथाइ लाथारनांगौ। गोबाव समनिफ्राय महामारिया कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव समसिम लकडाउन जायै दासिम आनलक 3 जानायनि लामायाव दं। गाहाय बे आनलकआ आगस्त दाननि 31 आगस्त सानखालि जाना थागोन। बे आनलक 3 आव सनिबार आरो देवबारावल' गुबुन मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांनो हानाय नङा आरो मोनानि 9:30 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउ थागोन। बे सनिबार आरो रबिबाराव लोगोसे मोना समाव जों रावबो दावबायनो हानाय नङा। आसुनि गाहाय नेहाथारि लरेन ज्योति गगৈ आरो आसामनि सावस्रि रांखान्थि आरो सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे। गाहाय आसामाव बावैसो सिगां सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट आयेन दाखांनायनि सिगां अल आसाम स्टुडेन्ट इउनियनआ गोबां बादा होदोंमोन, नाथाय आसाम सरकार एबा BJP सरकारा बे आयेनखौ दाफुंनाय जायो। बेखौ नोजोर बोना अल आसाम स्टुडेन्ट इउनियनआ फैगौ 2021 मायथाइनि आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव गोदान राजखान्थि हान्जा दानायनि थांखि लानाय जादों। दा बेबायदि थांखि लानायनि सायावनो आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि लरेन ज्योति गगैनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जानो हमदों। 17 आगस्त खालारखालि इउनियन मिनिस्टार नितिन गडकारीआ मणिपुराव 300 किल'मिटारनि जिब्रै हाइवेनि 3,000 कौटि रांनि प्रजेक्ट मावनो थाखाय मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहजों भिडिअ कनफारेन्सनि जोहै थिरांथा खालामनाय जाबाय। सुलुं मोननाय बादिब्ला बे प्रजेक्टखौ मावफुंनो थि खालामबाय आरो 25 किल'मिटार अन्थाइबो गारनाय जाबाय। मणिपुरनि गिबि मन्थ्रि बीरेन सिंहआ टुइटारनि गेजेराव गाहाय मन्थ्रि एन मदि आरो इउनियन मिनिस्टार नितिन गडकारीआ जितेन्द्र सिंह बिथांमोनखौ साबायखर जासिहरनाय जादों। आसामाव COVID-19 पजिटिभ मोननाय सुबुंनि अनजिमाया बारानिफ्राय बारासिम जाबोदों, नाथाय बेनि गेजेरावबो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नायनि अनजिमायाबो बांबोदों। थांनाय रबिबारखालि कर'ना भाइरासनिफ्राय रिकभार जानायनि अनजिमाया गासै 1929 आरो दासिम सा 21,468 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ दङ। जिस्नि आगस्त खालारखालि AJYCP आ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि हेंथायै मोनसे सुबुं जावरिखां हाबाफारि लादों। AJYCP आ माखासे दाबिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ थाबैनो बोखांना लाफिननांगौ, लोगोसे कृषक मुक्ति संग्राम समितिनि आफादगिरि अखिल गगैखौ जेलनिफ्राय थाबैनो रेहाय होनांगौ होनना दाबि दैखांदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।